बबेनि स्टार्टिंआव जोङो साथाम सुबुंखौ दाउला खासिखौ हमनो बेंनाय नुयो नाथाय दाउला खासिया बिनिफ्राय खारलाङो नाथाय बे दाउला खासिखौ बिसिनि फिसाला जायनि मुङा जांगिला बिसो हमनो मोनो आरो बेनो जोंनि बे फिल्मनि मेन केरेक्टार। बेयाव जांगिलानि बिमा बिफाया बेखौ बुङो दि बिहामजो लाबोनो थाखाय नाथाय जांगिलाया बुङो दि बियो बर' फिल्मनि सासे एक्ट्रेसखौसो लाबोगोन होनना। बेनि उनाव बिफाया बुङो दि गावहा थाबनो टाउनाव थांनांगौ होननानै बेनिखायनो बेदरखौ माबार संनो थिनो आरो बियो सामफ्रामबो समबार बाल' हाथायाव थाङो। बेयावनो बिनि फिसालाया बिखौ सन्देह खालामो दि बियो माने समबार बाल' खालि टाउनाव थाङो होनना। बियो गावनि बिनानावनाव सोङो नाथाय बिनानावाबो जेबो मोनथिया। बेनि उनाव सिना सिप जानानै जोङो सानै सुबुंखौ नुयो जायनि मुङा मिस्टार एक्स आरो मिस्टार वाइ। बिसोरो गावसिनि ड्राग्सनि डिल खालामनो थाखाय हाथफ्ला होननाय सुबुंनाव फैयो। हाथफ्लाया बिसोर सानै मिस्टार एक्स आरो मिस्टार वाइ खौ बेयाव वेलकाम खालामो। बेनि उनाव बिसोरो गावसिनि डिलनि सोमोन्दै रायज्लायो आरो बेयाव बिसोरो गावसिनि डिलखौ फाइनाल खालामो। डिला फाइनाल जानायनि उनाव बिसोर सानैबो बिनिफ्राय थाङो। गुबुनथिं जोङो सासे फिल्म डाइरेक्टरखौ नुयो। बिनि मुङा जाहैबाय थेंगोना आरो बेनाव सोरबा गुबुन मानसिया फन हरदोंमोन जाय बिखौ गावबो सिनाया। बे सुबुङा थेंगोना डाइरेक्टरखौ बुङो दि बियो थेंगोना डाइरेक्टरनि मुभियाव फैसा होनानैबाबो फिल्म गानो थाखाय बुंहरदोंमोन नाथाय थेंगोना डाइरेक्टरा बुङो दि बिदिखौ गावनि प्रडिउसारासो बासियो होननानै। बिसोरो बेनो खोन्थायो दि बिसोरो बेखौ बुंहरो दि फिल्माव बेबायदि रुल लायोबा बेसे रां नांगोन आरो बेबायदि लायोबा बेसे रां नांगोन नाथाय बिथाङा रांखौ खोनानानैनो बादा होयो मानोना बेनाव बेसे रां गैयामोन। बेनि उनाव सिना सिप जायो केरेन्डाइनि ग्रुपआव। केरेन्डाइनि मानसिफोरा सानै मानसिखौ हमनानै लाबोदोंमोन जायनि मुङा मेलट आरो हारावमोन। केरेन्डाया गावनि मानसिखौ अर्डार होयो दि बिसोर सानैखौ थुनानै ओंखाम जाहोनानै बिनि सायाव मालाबो गानहोनानै लाबोनो थिनो आरो गुफुर गस्ला गाननो थिनबावोसो मानोना केरेन्डाइनि मानसि बुथारनायनि मडेला बेनो। केरेन्डाइनि मानसिया बिसोर सानैखौ थुखैयोबो जाहोबायबो गुफुर गस्लाबो गानहोबायबो मालाबो गानहोबावबायबो। बेनि उनाव बिसोरो बे सानै मानसिखौ केरेन्डाइनि सिगाङाव लाबोबाय। बिसोर सानैखौ हमनायनि जाहोना बेनोमोन दि बिसोर सानैबो मानसिया केरेन्डाइनो रां होनांगौ दंमोन नाथाय बिसोरो रांखौ केरेन्डाइनो होआलासिनो हाथफ्लानो होगोरदों जायनि जाहोनाव केरेन्डाया जोबोद रागा जोंबाय। बिनि थाखायनो केरेन्डाया सासेखौ गावथारो आरो गुबुन सासेखौ बिनियाव जा जथ' अंग दङ बिसोरखौ फाननानैबाबो फैसाखौ लाबोनो थाखाय थिनो। केरेन्डाइ आरो हाथफ्ला बिसोर सानैनि टिमा सैलायलाया आरो बिसोर सानैबो दुश्मान एबा सुर। केरेन्डाया समायलायोदि बियो गावनि आखाइजोंनो हाथफ्लाखौ बुथारगोन। गुबुनथिं बिसोर सानै मानसि थैनायनि गोथै सहखौ अबेबा लामा जिङाव गारनानै थाङो। बेखौ इनभेस्टिगेट खालामनो थाखाय पुलिसफोरा फैयो आरो बिसोरनि बडिखौ नुनानै बिसोरबो शक जायो मानोना गस्ला गुफुर माला गानहोगुलायनानै बिसोरखौ बुथारनाय जादोंमोन। बेयावनो सासे कनस्टेबलनिफ्राय मिथिनो मोनो दि बे खामानिया केरेन्डाइनिनो जानो हागौ मानोना केरेन्डाइनि मानसि बुथारनाय स्टाइलानो बिदिनो। जायनि थाखाय दिनैसो गोदान ट्रान्सफार जानाय पुलिस अफिसारा बिसोरखौ इनभेस्टिगेट खालामनाय खामानिखौ जागायजेनो। गुबुनथिं फिल्म शुटिं जागासिनो दङमोन आरो बे फिल्मनि एक्ट्रेसनि मुङा जाहैबाय हायना आरो बेनो बे फिल्मनि मेन फिमेल लिड। दसे समनि उनाव बेयाव हायनानि बिमा गदायाबो फैयो जाय हायनाजों बेजों एसेबो मिलायथारा आरो बियो बेयाव हायनानि शुटिं गानायनि थाखाय एग्रिमेन्टनि हिसाबै बेयाव 30,000 रां लांनो थाखाय फैदोंमोन। बेखौ नुनानै हायनाया गावनि गोसोआवनो सानोदि गावनि बिमा गदायखौ दंफाङाव खानानै बक्सिं सौनाय बायदि सौनाय मानोना बिनि बिमा गदाया हायनाखौ जोबोद खस्थ' होबाय थायोमोन। नाथाय जेब्ला हायनाया हसाव फैयो अब्ला नुयोदि बियो गावनि मेकआप आर्टिस्टनि आखाइखौसो साफ्रेदोंमोन आरो बे मेकआप आर्टिस्टनि मुङा जाहैबाय मनक आरो बियो सासे गेसो। बेनि उनाव बियो हायनाखौ मेकआप लागायफिनो। बेनि उनाव सिना सिप जानानै फैयो जांगिलानाव जाय हायना एक्ट्रेसनि गोदान एलबाम रिलिज जानायखौ नायदोंमोन। बेनि उनाव बियो गावनि बिनानावखौ कलेजाव दोनहैयो। कलेजाव दोननानै फैनानै बियो दखानाव गावनि लोगोफोरजों फैयो आरो बेयावबो बियो हायना एक्ट्रेसनि गोदान एलबाम रिलिज जानायखौनो नायबावो आरो गावनि लोगोफोरनि मबाइलखौबो लानानै लाइक साबसक्राइब आरो भिउबो बारायना होबावो। थिग बिदिनो नोंसोरबो आंनि बे भिडिअखौ नोंसिनि लोगोफोरनोबो शेयार खालामना होलायदो आरो लाइकफोर होआखैबा लाइकबो होदो। साबसक्राइबखौ खालामोना खालामा बेथ' नोंसिनि खोथासै आरो कमेन्ट हरनोल' दाबाव। आरो बेजों लोगोसे मोनसे मेन इम्परटेन्टआ बेनो जि नोंसोर बे भिडिअखौ हाइप खालामनायनि अपसना फैदोंबासो फैयाखैबा नाङा दे। बेनि उनाव सिना सिप जानानै हायनानाव फैयो जाय गावनि बिफाखौ साखोन सिखोन खालामदोंमोन आरो बिनि बिफाया मा जादों बेखौथ' जों दानो मिथिनाय नङा। बिसोर गासैखौबो जोङो उनाव मिथिगोन। बे समावनो बिमा गदायाबो गावनि फिसालाजों फैयो आरो फैनानै बेयाव हायनाजों ओंखाम ओंख्रिनि थाखाय दावराव जायो आरो बिसोरो गावसिनि धोन सम्पतिनि सायावबो लानानै दावरावखौ जायो। दावराव जाखांनायनि उनाव बिमा गदाया गावनि फिसाखौ लानानै बायहेरायाव ओंखाम जानो थाखाय ओंखारलाङो। दा सिना सिप जानानै फैफिनबाय शुटिंआव नाथाय एक्ट्रेसआ दाबोनो सफैयाखैमोन। बेनि थाखायनो बेयाव डाइरेक्टर आरो प्रडिउसारा सानैबो बेयाव जिंगासिदोंमोन मा जानो थाखाय दाबो एक्ट्रेसआ बेयाव सफैयाखै। बेयावनो बेहाय एक्ट्रेसआथ' सफैया नाथाय
जायनि मुङा सुजित बेखौ जोङो सिगाङावबो नुखादोंमोन। बियो बेयाव शुटिंखौ नायनो थाखाय फैयो मानोना एक्ट्रेसनि शुटिंआ दङमोन दैयाव बाज्रुमनाय। बेखौ नायनोनो सुजितआ बेयाव फैदोंमोन आरो बेनि दसे समनि उनावनो एक्ट्रेस हायनायाबो बेयाव सफैयो। बेनि उनाव बियो मेकआप लानो थाखाय थाङो। बे समावनो सुजितआबो फैनानै एक्ट्रेसनाव सोंफैयोदि बियो सोबाजानाय आरो खुदुम जानायनि थाखाय फैसा लायो होननानै। बे समावनो सुजितखौ एक्ट्रेसआ सोबा हरो आरो बे समावनो जांगिलानि लोगोआबो बेयाव सफैयो। बेयाव सफैनानै बियो नुबायदि हायना एक्ट्रेसनि शुटिं जागासिनो दङ। बिनिखायनो बियो जांगिलानोबो खोन्थानो होननानै थाङो। गुबुनथिं जोङो हाथफ्ला ग्रुपखौ नुयो। बिसिनाव केरेन्डाइ ग्रुपआ भिडिअ कलिं खालामदोंमोन आरो बिसोर सानैनि गेजेराव फननि गेजेरावनो नारा नाथा नांज्लायलायनाय जायो। गुबुनथिं जोङो नुयोदि जांगिलाया दुगैगासिनो दङमोन। बे समावनो बिनि लोगोआ फैनानै खोन्थायोदि बिसिनि गामि खाथियाव शुटिं जागासिनो दङ हायना एक्ट्रेसनि होननानै। बेखौ खोनानानै जांगिलाया माबार दुगैनानै बिसोर सानैबो शुटिंखौ नायनो थाखाय थाङो। बिसोर शुटिं नायफुबाय थानाय समाव डाइरेक्टर थेंगोनाया बिसोरखौ बेनिफ्राय थांनो थिनो मानोना बिसिना एंगोल लानायाव प्रब्लेम मोनदों। बेनि थाखायनो जांगिला मोना न'आव थांनांगौ जायो। मोनायाव बिसोरो जौ लोंनानै माबा मोनसे प्लेन खालामो नाथाय बिसोर मा बाथ्रा रायलायदों बेखौ जोङो खोनाया। बेनि उनाव सिना सिप जानानै हायना मोननाव फैयो। बिसोरो ओंखाम जागासिनो दङमोन। बे समावनो जांगिला मोनाबो लावथि लाଗୁलायनानै मोखां खाथेखौ लायनानै फैयो। ओंखाम जाखांनायनि उनाव हायनाया उन्दुनो थाङो आरो बे समावनो मानवगाबो हासुनो होननाय बायरायाव ओंखारबोयो। बेयावनो जांगिला मोना बेखौ लावथिं माथायाव बुनानै बिहोस खालामो आरो बेखौ लानानै थाङो। अखानायै मानबनि जायगायाव जांगिलाया गावनो हिनजाव जाब्लानानै फैयो मेकआप खालामनो थाखाय। बियो गावनि इन्ट्रडक्सन होयो आरो बियो गावनि नामखौ निसा होनानैबो खोन्थायो। बेनि उनाव बिखौ एक्ट्रेसनि खाथियाव लाङो मेकआप खालामनो थाखाय। गुबुनथिं जोङो जांगिलानि लोगोफोरखौ नुयो जाय मानबखौ खानानै दोनदोंमोन। दसे समनि उनाव मानबआ सिरि मोनो। बेनि उनाव सिना सोलायो आरो हाथफ्ला मोननियाव फैयो। हाथफ्लाया भुटेनि सिगाङाव बुङोदि बियो हायना एक्ट्रेसजों मोनसे फिल्म गानांगौ दङमोन। बेयाव हाथफ्लाया बुङोदि होनबा गाबोन हायना एक्ट्रेसखौ किडनेप खालामनोसै आरो बियो गावनि हायना एक्ट्रेसजों शुटिंखौ केरेन्डाइनो देखायनानै मेगन साहोनो नागिरदों। जायनि थाखाय बिसोर सानैबो बेयाव जोबोद इन्जय खालामो। गुबुनथिं केरेन्डाइनि गेंआबो हाथफ्लामोननि ग्रुपखौ गाग्लोबनो थाखाय प्लेन खालामगासिनो दङ आरो बिसोरो हाथफ्लामोननि ग्रुपखौ गाबोननो गाग्लोबनो नागिरदों। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय। भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों गाहायाव कमेन्ट्स खालामना खोन्थाहर आरो आङो बेखौ पार्ट 1ल' बानायदों। मानो होनना बुङोबा आङो बेयाव आसा खालामाखैदि बे भिडिअआव एफाराब मोजां सापर्ट मोनगोन। जुदि बे भिडिअआव सापर्टआ मोजां जायोब्ला आङो बिनि नेक्स्ट पार्टखौबो जोबोद थाबैनो लाबोगोन। इयुनाव आङो जेसेबांनाखि मुभि एक्सप्लेन खालामगोन ना बिसोरो जोबोद मोजां जागोन। बेखायनो साबस्क्राइब खालामना लादो। थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।